खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो नायबाहरनाय थाबाय टुडे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै दा आं मैथा फिथाइ सायनो नागिरदों आरो ना मैथा फिथाइजों अमाजों जानो नागिरदों आरो अमा बेदरखौ मामाया लाबोफादों आरो फैनायाव मामाया माने डिब्रुगड़ थांदोंमोन आरो ओमफ्राय दा जोंनाव मोनाद्रायनायखाय बिसिना न'आ एसे गोजान जायो नालाय ओंखायनो जोंनाव थालांसिगोन आरो अमा बेदर लाना फैखादों आरो बियो हर थासिगोन आरो दिनै जोंनाव बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै मैथा फिथाइया बेखौ सायना लानोसै नै मैथा फिथाइ सायबाय दं आरो ना बे मैथाखौ ना नैदि ओरै जिं जिं हानानै लाबाथाय ओमफ्राय आरो ओरै हाखावबाथाय नै जि मोजां गखायो नै आयौ इयो जायासै जि मोजां गखायो बेखौ थानो मैथाया बबेबा सेवबाय गोबाव जाबाय जे सप्तासे जाबायानो जासिगोन दांलै ना एसे सेबावनोथाय बाराबा गोखैसो जागोन ना नै सायखांबाय आरो ना बाराबाथाय माबा गोखैद्रायसो जागोन ना ओंखायनो इसेनिल' सायबाय आरो जाबाय दानिया संनोसै अमाया नै बेखौ बेयाव होनोसै नै मैथा फिथाइया ओमफ्राय नै अमाया दा संनोसै ओमफ्रायो नैयाव पियास दरसे हाना लाबाय ओमफ्राय बानलु थाइथाम होदों आरो बे बानलुआ ओमफ्राय नै सामब्राम गुफुर हाइजें देना लाबाय इयाव जेबो मस्ला मस्लि होआ आरो ना बारा मस्ला मस्लि होबाथाय मोजां नाङा आरो सिम्पोल संगोन आरो आङो बिदिबा नायलांबाय थादो आंनि संनायखौ नै सारायखौ जानना लाबाय नै दा थाव होनोसै आरो ना जोंना किटचेना गोमथारो रायलायबाथाय बारा थाव होआ आरो ना जिहेतु अमानियानो ओंखारखायो नालाय नै पियासखौ होबाय आरो ना आङो नै पियासा खामबाय आरो ना आंना दा अमाखौ होनोसै दसे खोबना दोनथ'नोसै नायनोसै हालदैखौ होनोसै आरो हालदै संख्रि ओमफ्राय नैबेखौबो होफाखानोसै बानलुखौ ओमफ्रायो सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ खोबना दोनथ'नोसैलाय मैथाखौ होनाय जाबाय आरो ना जोंना मैथाखौ होनोसै नाया मानो
नै मैथाखौ होनोसै आरो ना मैथा फिथाइजों अमा इस जि गोथाव जानोसै दिनै मैथाया नै हारसिंनो जि मोजां रुइलांजोब्बाय आरो ना गेब्लेजोब्बाय मैथा फिथाइ नामा दसे थानानै दै होनोसै आरो ना ओंख्रियाव दै होनोसै बुरजा होना होबाय आरो ना जिहेतु अमायाबो बुरजा नालाय दैखौ बुरजा होनोसै एसे होबावनि एबार गोदौबाय थाथोंसै मोनजाथारसिगोन अमाजों मैथा फिथाइ अयथासार गोथाव जाखायो नै आंना ओंख्रिया बरियानो गोदौबाय दङ गोदौबाय थाथथों दसे नै बेखै हालदै सावबाय दं आरो ना बानलु नै सावखांबाय थाइथाम नै बेखौ बाथोन सेफ्लेगोन आरो ना माने बाथोन देगोन आरो बे हालदैखौ नै मामाया आमलाय लाबोना होदों आंनो नै बे आमलाय ओमफ्राय नै बे औवा मेवाइ मा होनो औवा मेवाइ गोखै आरो ना बारसो हाबसिगोन बे प्लास्टिकआव खाथुमनानै लाबोखादों नै औवा मेवाइ गोखै अमाजों बेखौबो संनो हागौमोन ना बावनासो थाबाय मामा डिब्रुगड़आव मानो थांदोंमोन आयौ मानसि जोंख्लिबदों मेडिकेलाव आयौ मानसि लाइटआ फैदों माबा मा होनो इखिजा जानांसिगोन आं इसिनि रिकनिया मामोन मा जादोंमोन नोंसिनिया ओमफ्राय दा एसे मोजां जाबायना मानसिया बेखौनो नायनो थांदोंमोन आरो ना हरावबो आंबो गावसोरल' जादों खमलाखौ आंनो होआखै बिसोरो गोदैथ' हरलाय आं बेसे एसोरबो मोनसे गोदै मोनजादों आसो पेलवाना गोदैयो गोखै आयौ बिदिसो जालायबाय नोंहा गोखैथार जाया दैया रानबाय दा दै फुदुङाखैथ' कालारखौ बोरैबा नुथारदोंथ' मबाइलाव एसे रानहोबावगोन आरोना बेखौ एकदम आमथा आमथा बानायगोन आरो बिदैखौ रानहोजोबगोन दुन्दिया होना होनोसै आरोना दुन्दियाखौ मासे हाना एसेल' हाना होबाय बेयो जाबाय नै जोंना मैथाजों अमा बेदरा बरिया जोंना ओंखाम जानो रेडि जाबाय आरोना ओंखाम जानोसै जोंहा नै जोंना जानो थाखाय रेडि जाबाय आरोना नै अमाजों मैथा फिथाइया ओमफ्रायो नै बेखौ मा होनोथाय
बिट ना मा होनो आरो मोनजाफेराखैमोन आङो दिनैसो जानोसैलै बेखौ ओमफ्राय नै बियो हालदै बाथोन आरोना नै हालदै बाथोन जानोसै जोंहा आरो दंबायो आरो दै आं लाबोजोबाखै इयाव नै बेयाव माबा मा होनो आलु काबुलि आलुजों काबुलि बेयाव दालि नै मामा जादो मामा जोंहा मिस्टारा माबा जाया आरो मा होनो अमा जाया बियो बेसेरा अमा जाया हांसो जाया देर बुस्थु जाया बियो नायख्लक्ल बेबो गेजेरावसो बाव नै बेयो गेजेराव मामा जिं बे गेजेराव आं जिङाव बिदिब्ला जाग्रोना लानोसै ओंखामखौ जोंहा बेसेरा सामफ्रामबो नायख्ल' जाबाय थायो बियो मामा अमाया बोरै जादों आं संनाया गोथाव दे जादो गोथावथार जादोंनो अमाया आं संनाया जानोसै आंहाबो जाना नायनोसै जाखांबाय नै जाखांनानै गय जाबाय न गया सादा गोनांसो खोमा ओंखायनो फाथैखौ जायासै आं सादा নহয় তো ব্লেক ব্লেকটো माबाया आरो सुना लाबालाय नोङो माने सिखारनो बाबाय आङो जाखांनानै जिरायबाथाय सिखारनो बायो आंखौ बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय गाइस गुड नाइट